आंनि समायना पार्टी ब्लग इउटुब चेनेलाव गासिबो खेबसे बरायनाय जाफिनबावबाय थ' लोगोफोर दिनै आं थांनाय उदालगुरि बाजार ओमफ्राय सुरु खालामसै आं बिदिनो रौता स्टेसननिफ्रायनो आरोना ओमफ्राय जोङो दा थांगोन बहुत मानसि आरोना जोंजों लोगोसे ओमफ्राय आंजों लोगोसे दं जोंहा एकदम गासिबो आरोना बिखुनजोआरि सबबो दंजोबो ओमफ्राय ट्रेनजों जों थांगोन दायो उदालगुरि बाजार ओमफ्राय दायो ट्रेना 10:30 फैगोन लोगोफोर ओमफ्राय जों दायो फाइनालि जों स्टेसनाव डाइरेक्टलि मोनफैखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्य स्टेसन जोंनि रौता स्टेसनखौ एसे नायना लादों नोंथांमोनाबो साइलेन्ट जाबाय लोगोफोर मिथिबायना एकदम जेबो बुंनो माबा गैला दायो डाइरेक्ट उदालगुरि मोननायखौ लाखानोसै बुरियाबो नै सफिया देखानसै नै मामा नै हेलो हाय जों उदालगुरि डाइरेक्ट बाजार मोननायखौ लागोन आरोना दामि दामिखौ नायखा लंपेन्टआ नैलाय 40% डिसकाउन्ट जेकेट मोना warna लोगो जेकेटआ गोजौआवसो नायना नैबे स्पर्टिं समायना मोजां मोनदों रेडआनो 499 नायबासो मा दं आरोना कम्बलनि दामा 249 आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि बासन बाथिनि दाम नङा 150निखौ नायनो र' दाम खमनिखौ नायनांगौ आइदि दाम खमनि एसे दंलै टिचारफोरा दाम माथो टिचारा देगार दंलै गोजौआव नाय गोजौआव बे टिचारनि दामा 600 ओमफ्राय 699 माबा ओइ खोनाबाय लंपेन्टआ नैलाय फाइनालि लोगोफोर जों दायो उदालगुरि बाजाराव मोनफैबाय आरोना ओरैबायदि मानसि लोगोफोर मिथिबायना मानो होनोब्ला बर'दिननि थाखाय ओरैबायदि मानसि जेथिं बिथिंनो ओरैबायदि मानसि आरोना ओमफ्राय जों ओरैनो माहाय बेरायलाबायनोसै नायनोसै बाजारखौ माबायदि आरो बाजाराव मोनफैबाय जों ओरैबायदि मानसि बर'दिननि लोगोफोर हेभि ख्रिस्टमासनि थाखाय ओरैबायदि नायलांबाय थानोसै मा लायो नायनोसै नै सेन्देलफोराबो बिराद खम दं आरोना बेयाव ओमफ्राय दामफोरखौ ओरैबायदि बुङो ओमफ्राय जोंनि रौता सुनिबारावबा बेफोरबायदि इमान दाम बुङा आरोना थें होनोनो जायगा गैलायलायानोलाय आयै सिगांथिंबो मानसि गामाखालि बेफोरबायदि मानसि आरोना सब बेग एबा दख'ना बेफोरबायदि आरोना लोगोफोर दाथ' हेभि ख्रिस्टमासनि ओरैबायदि बर'दिननि ओरैबायदि दाम जागोन ना बुंनो नाङा आरोना दख'नाफोरा ओरैबायदि दाम जागोन बिदिनो नायनोसै सुइटार नायनोसै आरोना खिन्थादो आदा दामफोरा बेसेबां खिन्थाना होदो खालि दख'नाल' लाना फैबाय खिन्थु खर' गरम जागोनलै गिदिं दासो मोनफैबाय स्टेसनाव लोगोफोर दायो जों दङ उदालगुरि स्टेसनाव आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो थांसै न' फारसे ओमफ्राय ट्रेनखौ जों दा मोनथ'नाय नङा आरोना मथा मथि 5थासोसो जागोन आरोना ट्रेन मोननांगौआ ओमफ्राय दिनै हरानो जालांसिगोन रौता स्टेसन मोनगौ माने जों बिराद गोबावानो जागोन आरोना लोगोफोर दिनै हरनि मथा मथि
सातथा बेफोरबायदि खाथियावनो जाहैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय जाय भिडिअखौ नायबा अननानै लाइक साबसक्राइब शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच सोर सोर नायदो आरोना लोगोफोर दायो उदालगुरि स्टेसनखौ एसे देखायनोसै नोंथांमोना नायलाबानो जाबाय ना लोगोफोर आरो बिथिंबो ट्रेनाबो हेथेब्रबना लायबायलै लोगोफोर मिथिबायना दायो देखायबावना ला आरोना जोंनो दा थानायखिनिखौ देखायनोसै आरोना बिथिं पाहारनिखा होनना लोगोफोर दा 2 नम्बर प्लेटफर्मथिं दङ आरोना लोगोफोर 1 नम्बरथिंसो ओरैबायदि मानसि मोनो आरो बाजाराव ओरैबायदि मानसि माने ओरैबायदि मानसि दिनै मिथिबायना लोगोफोर बाजाराव एकदम माने मा बुंनो आरोना आथिं होनो जायगाखौ मोनाखै दिनै मिथिबाय लोगोफोर बिदिबा दिनै नै आंनो सोर सोर फैनाय देखायना होनोसै दायो नै हाय होनदो Sophia hello hey it's ne hi de hi tata बिदिनो बारा मानसि गैया ना लोगोफोर ओमफ्राय बिथिं 1 नम्बरथिंसो ओरैबायदि मानसि आरोना बेनिफ्राय भिडिअखौ माने जों दायो रौता स्टेसन मोनबासो स्किप खालामगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थांदो हर खैथायाव मोनो आरोना ट्रेनखौ ओमफ्राय आरो खैथासोआव मोनफैयो जों खैथासोआव मोनहैगोन बेखौ दायो नोंथांमोननो शेयार खालामनो हागोन आरोना लोगोफोर अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ना चेनेलाव गोदान आरोना लोगोफोर ओमफ्राय malah pedang apa kita aboni जायै जायै लेथ्रासो खालामजोबलायबाय नै जायगाखौनो Jalalino. cepat सकेट जागोन सकेट जानो मामा Jalale sih jadi. lollipop kan lollipop Ces kamu tuh benar bek. ना ओमफ्राय दायो रौनियाव दंबाय ट्रेना मिथिबाय लोगोफोर दा टाइमा जाबाय 4टा जाहांलां जाबाय आरोना लोगोफोर जाथारसिगोन ओमफ्राय Buku sana nggak? बिथोर स्पिटार बोला बखैदि नै मेजेम बराया मिथिया दा सलि नुखादो दिनै हिनजावखौ मिथिबाय ना देन्जार गानना फैदों ना लोगोफोर रोङानो नाइट मा होनगोन बेखौ सुजेरना नाइटि Ustah. कुर्ता एसे फोरमायना होदो दिनै बाजाराव फैनानै माबायदि मोनदों फोरमायना होदो एसे ya. माबायदि मोनदों दिनै बाजाराव फैनानै मा मोनखो बेखौ खिथाना होदो एसे शेयार खालामना होदो Gasikku bener no. Gasikku bener juga. Zoom sana. नोंथांमोन गाबोन शेयार खालामगोन लाइभनि गेजेरजों लोगोफोर माबायदि जेकेट लाखो आरोना लोगोफोर माबायदि हुडि जेकेट आं गानफेराखैमोन आरो बायफेराखैमोन आरोना लोगोफोर आं जेकेट बायफेरबाय ओमफ्राय जों गानोमोन आरोना लोगोफोर ओरैबायदि दुखिया अबस्था नोंथांमोना अननानै सापर्ट होदो थाब होनो बडिनि सिगाङाव 1K साबस्क्राइब खालामनो आरो कमप्लिट लोगोफोर बायदिबा दायो नेक्स्ट फेसआव लोगो मोनसिगोन दायो ट्रेन फैनायखौ आरोना लोगोफोर डाइरेक्ट ट्रेनाव गाखोनायखौ लागासिनो आरोना बिदिबा नायलांबाय थादो ट्रेनखौ नै दासो फैबाय आरोना ट्रेना लोगोफोर दायो टाइमा जाबाय 5 टा 19 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ट्रेनाव गाखोना लाग्रोनोसै आरोना नै फैबाय दायो डाइरेक्ट रौता मोनबा लाखानोसै आरोना लोगोफोर दायो नै रौता स्टेसन फैबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दा बेटारि गारि लिरदो आरोना बेटारि गारि थांबाय थानोसै दायो लोगोफोर दा नै ट्रेना दायो माने हारमति थांगोन आरोना लोगोफोर दायो बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियावनो शिफ्ट खालामनाय जासिगोन लोगोफोर नायलादो जोंनि रौता स्टेसनखौ आरोना हराव माबायदि नुयो बोख्लेंलांबाय थादोलै बिदिनो रौता स्टेसन बिदिबा लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो शिफ्ट खालामनाय जासिगोन आरोना लोगोफोर जाय भिडिअखौ जोबोद नायबाय थेंक इउ स' माच आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान हाबफैबाय दङ चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर थाबैनो 1K कमप्लिट खालामना होदो बिराद गोबाव जाबायमोन दिनैसो लाइभ बेफोरबायदि माने ब्लग भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना नायना लालायदो ओमफ्राय ट्रेना डाइरेक्टनो थांगोन आरोना डाइरेक्ट माने हारमति डाइरेक्ट थांगोन बे ट्रेना लोगोफोर बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच